गाइस आं दायो इन्डिया गेटनि सेरावनो दङ नै बिलाइफोराबो दंफायो गोबां मोजां समायना मोजाङानो नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बाट आं मालाबासो नायफैबाय इन्डियान गेटखौ जोंनि भारतनि गेट होननानै बुंनाय जायो स' मोजाङानो गोजौनिफ्राय नाय सेरावनो दं माने आं सेरावनो गोबां मानसि दङ नायनोबा नोंथांमोना नाय गोबां मानसि दं नाय एकदम आर्मिफोर थायो बेयाव बे लाइटखौ होनाय जायो माने बिनि सावगारिखौ बेरखांहोनो थाखाय गोबां मानसि नैबे बिखुंथिंजाय जालायबाय दहाय बै सिगांथिं खेबदोंमोन ना बे बिखुंथिंजाय जालायबाय बे थोंजों लामा एखेबारे थोंजों थांनाय स' गाइस आं नैबे इन्डिया गेटनि खाथियावनो जिरायना दं आं बेयाव जिरायना दङ रायज्लायदों आं नोंसोर मिथिनायाव गोबां मोजाङानो ओमफ्राय नैबे लाइट जोंनाय ना बैबे लाइट जोंनाया बेखौ माने होनाय जादों बे वाइट कालाराव माने जोंथि माथि खालामनो थाखाय गोबां मोजां नुयो बिराद मानसि दं जोम जाम गोबां मानसि दङ एखेबारे नायस' हाया एकदम फुरा ओमफ्राय बै खनायाव मोनसे राउन्ड थायो बेयाव हाबनो मोना रावबो मोनसे बेयाव आर्मि थायो नङा होमबा गोबां बायदिसिना फानो नालेंखर फाननाय मा फाननाय जानाय लोंनाय नाय एखेबारे नाय गोबां फानो गाइस मोजाङानो बेरायनो थाखायथ' एसे बारहावायाबो खोलो मोजां बारो थान्दा मोनो एसे आरो बिराद जोम मानसि बिराद इन्टारेस्ट बिराद इन्जय स' बेनो आंनि इन्डिया गेटनि बेरायनाय आरो खेबबाथ' गोबांमोन बेटारिया जोबना होबाय लोगोफोर स' थेंक इउ स' माच बाय